बिराद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोया नोंथांमोननिसिम खावब्लाब्ला नुजाफैलायबाय आरोना बेबो फोथारावसो मोसौ लांनो फैदों दै नै जोंना मोसौआ नै बे मानै बै मासे ओमफ्राय मानैया बै नै मानै मासेया नै दै नैबे नांनाया ओमफ्राय जोंना नाखाय फोथाराव दासिमबो माने दैयानो गैया आरोना नै एखेबारे गोरान सोरनिखै दाथ' माने बेलेगनिखै गायनोनो जाबाय जानो हागौ जोंनिखै दा माने खोथियाखौनो फोआखै आरोना बांसिनानो खोथिया फोआखै आरो दैयानो गैया नालाय हाजो खाथि नालाय बेनिखायनो दैयानो गैया आरोना हाजोनि भिउखौ नायओरैजाय नै बेनो जाहैबाय हाजोनि भिउ आरोना नै ओरैजाय जोमैया नै गुफुर गुफुर बिराद मोजां जाना दङ आरोना नै ओरैजाय नै ओरै नायदो ओमफ्राय गामिया जोंना ओरैजाय आरोना नै ओरैजाय थांनांगौ जोंनि न'आ जोंनिया औवा बारिथारमोन ना नोंथांमोनाथ' नुखाबाय जोंहानि न'नि ओरै साइड बेकग्राउन्डफोरावथ' नोंथांमोना माने औवा बारि नुजोबदों आरोना ओमफ्राय आं दे अमा देखायदोंमोन ना बे अमा देखायनाय जायगाखैजाय माने जोंनिया दा लामा बानायबाय दङ आरोना नोंथांमोननो देखायगोन आरोना नायलांबाय थायोबानो जाबाय भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय माने बे भिडिअखौ आं आरो माला आपल'ड खालायगोन बेखौ आं जेबो गेरेन्थि गैया आरोना जेब्ला आपल'ड खालायनो टाइम मोनो अब्ला आपल'ड खालायगोन आरोना रिसार्जखौ सोदों माने 250नि सोदों आरोना माने 1 GB मोनो माने पात्ताखौनो मोना आरोना माने बिराद थाब थाब एमबि ओमफ्राय नैबेनो आरोना जोंना जायगाया बेनो ओमफ्राय जेबो गैया आरोना नै ओरैजाय ओमफ्राय आं दा नैबे मोसौखौनो लांनो फैदों नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो खोबाय दङ ना बे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायगोन आरोना माजों बेसे गोजान सफैखो आरो माबायदि लामा खोनाय जायगाया नै बेनो आरोना नै ओरैजाय खोखांबाय ओरैजाय नै ओमफ्राय औवा मुरा जावखुनाया बेयाव गारबाय आरोना नै बेनोमोन औवाया बिफाङा मुराया ओमफ्राय नै ओरैजाय खोलांबाय दङ नै जोंना न'आ नैबेनो नै जोंना फादारा नै अमा गन्द्रा ओमफ्राय नै ओरै खोलांबाय दङ आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ सान्दुङा बिराद गोसा दिनैबो ओमफ्राय बिदिनोसै आरोना नै जानला मानला खोलाबायना गालांबाय ट्रेक्टरबो फैबाय नै दा माने ट्रेक्टरा इयाव हा गारलांबाय दङ आरोना ओरै सिगांखिजाय खोखांबाय आरोना खोखांबाबो ओमफ्राय नैबे खिजाय खोआखैमोन आरोना जोंनि साइड खिजाय दिनै खोजोबसिगोन आरोना बेखौबो बेनिफ्राय JCBजों माला समान खालायसिगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो। नाय गारसेनियाव बिराद सान्दुं गोसा आरोना ओमफ्राय दिनै नै नायलाय बोथोरा नै बिराद गरम दिनै नै नोंसोर अबाव थांनाय अमा फिसाया नै जोंना हाब्रुआव नै माथाम दिनै गथ'फोरा ट्रेक्टर नायनो फैदों बिसोरो ओरैजाय दं खोनाया जोंबो गेलेना रोङालै बिसोरो फैयानो थांदो होनबाय गेलेना रोङा जोंबो होनबाय बबे बे नों एड्रेसखौ मोजां खिथानो रोङाबाबो लेंहरबायदोंमोन जोंबो थांनोनो हाया एबार इसोर बबे जायगायाव हजौनिफ्राय लेंहरदोंमोन र' जोंबो थांनो हाया जाहैबाय मा नाम दंमोनलाय कुमुद ना मा फुटबल जोंबो देरलांबो रोङा फुटबल ब्रह्म गैया रावबो गैखाया गैया जेबो लेखा गैया आंनाव माबा बिमाबो गावबुरानि नामफोरखौथ' मिथिगोन ना नोङो दा बोरै मोनसे एसे गोबाव जाबाय गावबुरा नों बबेनिफ्राय फैया जोंनाव फैनाया गुवाहाटिनिफ्रायसो नलबारिजों फैदों आरो नोङो गारिखौ बाहांखारा गारियालाय गारि गाखोना फैदों दाख्लै फैखादों हरै एकदमबारे ओमफ्राय बाजाराव थांबाय नोङो सासे डिटेल्स खिथानो रोंनांगोनब्रा माबाखौ जेनेबा गामिखौथ' मिथिबाय जेनेबा कुसुगाव फानबारि गैया जोंबो मिथिया जाहैबाय
नों गामिनिफ्राय थांनाया बेसे गोबावसै गोबावसै होननानै आङो गुवाहाटियाव मा मावहैया नोंलाय माथो गुवाहाटियाव थाहैग्रा बायदिखौनो नुवा ए साहा दखानफ्राव मावलाबायनाबो थाहैग्रा हो? साहा दखानावसोमोन आं साहा दखानावसोमोन बे कन्टेक्ट खालामदो बिसिनि मानसिनाव मैया जायलाङो नंगौ जोंबो बिदि जादों होनबालाय जारला जानोसैलै होनबा नोंखौ बोरै लांनो दोननो रोंगौ सोरबा सासे जाथि खुरमा सासे गैयाबा बोरै मिथिनांगौ ओमफ्राय नै दा गुवाहाटियाव फैदों ओमफ्राय गावसिनासो गसाइगाव फानबारिनि गामियाव